बड'लेण्ड निट्रलयनि मदद आरो बेरगाव ब्लक बिएसइउनि बानजायनायाव स्पेशल प्रि आइ चेकआपनि हाबाफारि लादों। 1 नं सनाजुलि बिसिडिसि मावख'आव बेसेन नाङै मेगन फाहामथायनि हाबाफारि लानाय जायो। डिमाकुसि ओनसोलनि बेरामिफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लानानै गोजोननाय फोरमायदों। गोजान खाथिनि नुथाय एबा बायदि मेगननि जेंनाखौ लानानै बेसेन नाङै मेगन नायसंनाय हाबाफारिखौ बेरगाव ब्लक बिएसइउनि बानजायनायाव लानाय जादों। अदालगुरि जिल्ला डिमाकुसि सनाजुलि बिसिडिसि मावख'आव सानसेनि हाबाफारि लानानै बे मेगन नायसंनाय हाबाफारिखौ मावफुंदों। बेरगाव ब्लक बिएसइउनि आफादगिरि प्रिन्जय बर'नि दैदेननायाव लानाय बेसेन नाङै मेगन नायसंनाय हाबाफारियाव गोबां सुबुंखौ मेगन नायसंनो बाहागो लानायखौबो नुनो मोननाय जादों। बे समाव खौरांनि गेजेरजों आफादगिरि प्रिन्जय बर'आ मा फोरमायखो आबुङै मिथिना लादों। बेरगाव बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियन बिएसइउआ जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गलमानि बे बड'लेण्ड नेट्रालय बेजों लोगोसेयैनो जोङो ज'है मोनसे फ्रि आइ चेकआप लानाय जादों। बे हाबाफारिखौ जोंनि बे डिमाकुसि हालामनि सनाजुलि भिसिडिसिनि बे अफिसाव लानाय जादों। दिनैहाय जिहेतु फ्रि आइ चेकआप बेयावहाय दिनै जोङो गासैजों दासान्दि 165 जन जोङो पेशेन्ट मोननाय जादों। लोगोसेयैनो बे पेशेन्टफोरा ओरैबायदि बैसो जानाय आरो बहुद बेरामि मेगननि बेरामिजों साग्लोबजानाय बेखौ नोजोर होनानै जोङो दिनै बे हाबाफारिखौ जे लादोंमोन थ' जोङो गोजोननाय मोनदों जे जों लानाय लेखायनो गोबां पेशेन्टफोरा फैदों आरो बैसो जानायाबो फैदों। बे 20निफ्राय बिथिं 65 थासो जेनेबा बैसोनि मानसिफ्रा दिनैहाय पेशेन्टफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लादों आरो बेनो उद्देश्य माने जोंनिया मेन खोथाया जे मोनसेल' जे जोङो जिहेतु बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियन बिएसइउआ गोदोनिफ्रायनो जोङो ओनसोलनि जौगाथायनि थाखाय खामानि मावबोबाय थादों। नोंथांमोना निस्सय मोनबाय जोङो आबादारिफोरनि थाखाय बे जायफोरा जेनेबा फार्मार्स गटारियानो जा पिगारियानो जा लोगोसे पलट्रियानो जा दाउ अमा बोरमा फिसिग्रा जेसेबांखिनि आबादारिफोर बिथांमोननि थाखाय जोङो फ्रि सानथामनि हाबाफारि लानानै जोङो ट्रेनिं होदोंमोन। थ' बियो साक्सेस जाहैबाय। बेजों लोगोसेयैनो आरो गोबां क्लास 9 आरो 10नि स्टुडेन्टसफोरनो थांनाय गोलोम बोथोरनि बन्द दा सोलिबाय थानाय गोलोम बोथोरनि बन्दआव जोङो गासै 20 साननि मोनसे फ्रि कचिं खालामना होनाय जादों। आरो लोगोसेयैनो बे जोबनाय लोगो लोगो दिनैहाय जोङो फ्रि आइ चेकआपखौ जोङो खालामनाय जादों। थ' उद्देश्यआ मोनसेयानो जे जोङो बेरगाव ओनसोलाव जेसेबांखिनि जेंना जेंसि दङ जों बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियननि जानानै जि हायो बेखौ जोङो सहाय खालामनो जोङो नाजादों। आरो बेरगाव बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियना बेनो थांखिया मोनसेयानो जोंनि बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियन थांखिया मोनसेयानो जे जोङो ओनसोलनि मोजांनि थाखाय जौगाथायनि थाखाय जोङो अरायसम गसंथागोन। एक्सुवेलि सरकारनिफ्राय बिदि जोङो अनसुंथाइ बिदि डाइरेक्ट गभर्नमेन्टनिफ्राय जों मोनाखै। आरो बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियना जाहैबाय मोनसे बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बिपिएफनिनो मोनसे विंस। बे हिसाबै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जोंफोरखौ बिथोन हरगासिनो थायो। जोंनि गेजेरावनो मानाव गेदेर बेरगाव बियाबनि टिसिएलसि मानाव गेदेर जोंनि बिक्रम दैमारि सार बिथाङा गोबां बिथोन होयो। रिन्जय बर' बिथां सार बिथां जोंनि इउथ मिरु लाइमोन बिपिएफनि आफादगिरि बिथाङा मोजां जोंखौ बिथोन हरो बोसोन हरो। नोंथांमोना जेरैबायदि गोसो बिब्दिनो खालामबाय था। जोङो निस्सय दा हायाखै खिन्थु उनफारसे जोङो गभर्नमेन्टनि जानानै बा जोंनिफ्रायबो मदद होगोन होननानै बिथांमोना खोथा होनाय लेखायै। आरो नंगौ दिनैहाय गभर्नमेन्टनिफ्राय जों जेबो मोनाखै खिन्थु जोंहा जोंनि ओनसोलावनो गोबां बिब्दि ससियेल वार्कार्स दङ बिथांमोना जोंखौ एसे एनै मदद खालामो। बे लेखायैनो जोङो बे हाबाफारिफोरखौ जोङो खुंफुंनायाव दिनै साक्सेसफुल जादों। आरो
जोंहा नेक्स्ट हाबाफारि होननानै बुङोब्ला जोंहा गोबां खामानि मावनो दङ थ' जोङो दायो हयथ' जोङो दायो बुंथिनो हाया मानो होनबा जोंहा मोनसे टिम दङ जोंहा कमिटि दङ जोंनि पेरेन्टस दङ BPF नि मेन जेनेबा पेरेन्ट बडि दङ वमेन सेल दङ इउथ दङ जोंनि BSU नि कर्मकर्ताफोर दङ सोद्रोमाफोर दङ दैदेनगिरिफोर दङ बिथांमोनजों जिरायनानै आरो लोगोसे TCLC नि मासिगिरि सार बिथां बिक्रम दैमारि दङ आरो बिथिं महेश्वर बर' सार MLA दङ EM बिथां लोमस्राव दैमारि सार दङ बिथांमोनजों जिरायलायनानै जोङो डिस्ट्रिक्टनियानो जा सेन्ट्रेलनियानो जा ब्लकनियानो जा बिथांमोन गिदिर गोलाव नेताफोरजों जिरायनानैसो जोङो जि खामानि मावनो गोनां बेखौ जोङो थांखिखौ लायो थ' दायो दिनैहाय जोङो बे मा मावगोन बेखौ जोङो हयथ' दायो बुंथ'नो हाया।